ओरैबायदि मा खालामबावबाय मालाबानो सफारि गाज्रि जानोसैलाय एकदम जानाय बुंला गरमाव आयु गरम माबाजों ओंखारजोबोथ' गोलोमदैजों खाथ'ब माबा जाग्राफ्रा बानलुआ लगायग्राया थालिरलायावसो जानांगौनो गामलायाव नुवाखै एसे लोमबाबो बै आं मबाइल दोननायावसो रायजोआ फैगोन दे मिक्सार जोंना मैयाबो बेराय रुजोब्बायबो नायलाय मानसिया आंना जामसि दा नांजागोन नोङो दोनैखौसो जाग्राफ्राव दंनायखौ जागोन दां जारागौमोन गोखै गैयाबा जेबो आं बादि फुंजाला बेबो दे जासानदे एखे जाबाय मुथु आं बाथिखौ जायो जोब्बायना सोलोङाखै बारा आलु बावाखै आंनाव आलु बावाखै नाव सबाय दं मोजां आंहा ओंखाम जानाय बायदि सिनबाय ओंखाम फुङाव जानायल' मा होनदोंमोन ini menjadi apa cak? Ya, dah nggak saya resmi lagi tuh udah jangan. Lagi deh.